ना जोबोद मोजां दुर्गा फुजाया जाहैबाय जोंनि मोनसे भारतनि फोरबो गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे फोथायथि लाखिबोनानै बे फुजाखौ खालामबोबाय थादों आरो दिनै पानिसेलिया 25 बोसोर माने आबुं खालामनानै दिनै रुपाथि मायथाइ फोरबो खुंदों बे जायगानि बयनिबो थाखाय मोनसे देरगाथाव बाथ्रा जे 25 बोसोर कन्टिनिउ बे फुजाखौ खामै खामै दिनैहाय दिनखौ बारहोबोदों आरो बिमा दुर्गानि बोर सारस्रिनायाव बयबो आलो गोजोन रायजो मोनजाबोदों बे समायना रमायना साजायनायनि गेजेरजों बयबो रायजो राजाखौ लानानै बेवहाय बे 25 बोसोर जोबनायनि उनाव रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायनि मुङै जेरैबायदि गाजा गोमजायै फालिनो लादों आरो बेनि थाखाय लाहार फाहार खालामदों बेनि थाखाय आङो फुजा कमिटिखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो मिजिंथिदों जे बयनिबो गोसो गोरबोआव आइ दुर्गानि फारसे फोथायनाय आरो सिबिनाया बांसिन जागोन आरो बयबो गावबा गाव गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ बेवहाय बिफुंनानै मोनफुंनो हागोन ओंखायनो आइ बिमा दुर्गाया बयनिसिमबो माने बेबायदिनो मोजाङै मोजां गावबा गावनि जिउखौ खुंलायनायाव आलो गोजोन रायजो मोनजालांनायाव जाहाथे माने बोर सारस्रि हरो आरो जोंखौ जेब्लाबो मोनफ्रोमबो जोंनि जिउआव जाफुंसार होनो हायो बेखौनो आङो आरज गाबनानै आं बयनिसिमबो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।